लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायबाय बैसागो बोथोरनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय आरो खुलुमनायखौ जासिहरबाय गिबियावनो दिनै जोंहा गामियारि रायजोफोरा गामियाव बैसागो मोसानो ओंखारदों स' बेखायनो दिनै फैयै फैयै जोंहानि न'खरावबो मोनफैसिगोन बेखौनो नोंथांमोननो देखायनो नागिरदों नोंथांमोनाबो नायलांबाय था नै ओरै फैहांबायसै मोसाग्राफोरा रायजोफोरा स' नायलांबाय थादों नोंथांमोना रायजोफोरा मोनफैबाय नै जोंहा सेंग्राफोरा मोनफैहांबाय जोंहा रेडि जाहांबाय आरो नै दिथु मोसानो हागोन ना नोंलाय जोंहा फैहांबाय नै मोसानो खुलुमबाय बरायबाय रायजोफोरखौ गासैखौबो नै सिख्लाफोर मोनफैबाय गिबियावनो ओमफ्राय नै दामग्राफोरा मोनफैबाय बैसागो ओमफ्राय नै फंबाया मोनफैबाय ओमफ्राय ओरै फैगासिनो जोंहा नै जोंहानाव दिनै मोसानांगौ बैसागोनि बयबो स' नायलायबाय था नोंथांमोना माबायदि मोसागोन जोंनिखौबो जोंनि गामिनि मोसानाया माबायदि नायलांबाय थादो नै ओरैजाय नै थ' ओमफ्राय नै फैगासिनो ओरै बोसोरनि खनसेल' फैगासिनो नै जोंहा मोसाखावरिफोरा थ' मोनफैजोब्बाय जोंहा नै गासिबो फैगासिनो जोंहा ओरै लारि ओमफ्राय नै मादैमोनबो बैसागोनि मुङै फैगासिनो नै ज' गासिबो जोंहा सार फैदों नै दे रेडि खालामना हो फटाफट ओमफ्राय नै ओरैजाय दंजोबो आरो गासिबो जोंहा आफादगिरिनि हाथारबो दङ ओरै गामिनि ओमफ्राय ओरै देलायगासिनो नै ओमफ्राय जोंहा आइमोन नै इयाव दङ बेनि कानेक्सना बेयाव दङ ओमफ्राय जोंहा बैसागोनि जोंहा रेडि जागासिनो रेडि जाग्रोथोंसै जाबायना बयबो नायोब्ला आखायाव साफा लानानै बैसागो आखायाव साफा लानानै रोसोमै गारां सोर साथो नोंलाय सेंग्राया सान ससेयाव रावनाया सोर जागोन गला गोदान गाननानै आखायाव साफा लानानै सान ससेयाव रैसोमै गारांजों होनाया सोर जागोन सान ससेयाव रैसोमै गारांजों होनाया सोर जागोन बैसागो
गामिनि रायजोफोरखौ नाय जोंहा जोंहा मोसानानै दान्दिसे जिरायनो नागिरदों भाजि साजि जानो नागिरदों आरो नै जे भाजि रानगासिनो नै जे भाजि रानदों थालिरनि खुमजों थालिर बिफांजों भाजि बानायदों नै बे आरो नै बेखौ जागोन आरो दायो दसे रेस्ट लानानै ओमफ्राय आरो गामियाव बेरायनांगौ नालाय न'खरसेनाव बांद्राय गोबाव थाबाबो जाया ओंखायनो नै रायजोफोरा आरो गासिबो दङ रायलायबाय आं जोबजासिम देखायलांगोन आं दायो थांजासिम न'निफ्राय दायो जोंहा मोसायै भाजि साजि जाखांनानै जोंहा दायो मान होनायनि सम दा जोंहा न'खरफ्रोमबो मान होयो नालाय रायजोफोरनो स' नै दायो मान होनायनि सम जोंहा नै रेडि जादों आरो मान होनो मान होगासिनो आरो दा मान होनाया जोब्बानो जोंहा नै बिदाय लाहांबाय ज' जोंबो आंबो न'खरनिफ्राय ओंखारलांगोन दा रायजोफोरजों ज'है ओमफ्राय जों फंबाय फंबाया ओमफ्राय बिदिनो रंजा बाजा जोंहा ओंखारलांगोन आरो नै रायजोफोरा गासिबो एरजाय नै स' नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामना होदो आरो थांग्रोनि दायो जोंबो गामियाव बेरायगोन